अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि दुखुनांथाव रादाब लानानै फैदों जि रादाबखौ खोनायोब्ला नोंथांमोना गोबां दुखु मोनगोन जाय सुबुंफ्रा गुटखा जानानै रंजायो बिथांमोननि थाखाय बे भिडिअ'आ जागोन जायफोरा गुटखा पान बेफोरबायदिखौ जानानै रंजाबाय थादों मस्ति खालामबाय थादों बिथांमोननि थाखाय गोबां दुखुनांथावना रादाब मानोना बेखौ सरकारा बेन खालामनो थांगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर दानाब्ला मा जाबावनांगौ जाखो गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा बेफोर बेसादफोरखौ बाहायो बेफोरखौ बाहायनानै रंजायो दा बिथांमोनहा मा जाबावनांगौ जाखो अनजाग्रा प्रियफोर दिनै सरकारा बे बाथ्राखौ बुंदों जे गुटखा जानाया गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालामबाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा उन्दै उन्दै बैसोआवनो जिउ नागारनो गोनां जादों होननानै बुंनानै बेखौ रिसार्चआव मोननायनि गेजेरजों सरकारा मोनसे आयेनखौ लाबोनो नागिरदों जे बेखौ बेन खालामनो नागिरदों मानोना मोजां सेंग्रा सिख्लाफोरा उन्दै बैसोआवनो थैलांदों होननानै बिथांमोना हमदांनो हादों मोनदों दा बेयावखायनो सरकारा बेखौ बेन खालामनो थाखाय थामथिम खालामदों अनजाग्रा प्रियफोर नाथाय बेनि सिगाङावनो जोंनि बाइबेलाव बेखौ बेन खालामदों नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर नाथाय बे बाइबेलनि बेन खालामनायखौ बाइबेला दाजा जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ दाजा होननानै बुंनायखौथ' जोंनि ख्रिस्टियान सुबुंफोरा फोथायाखसै मानियाखसै दा दिनै सरकारनि बुंनायखौ मानिगोन ना मानिया सरकाराबो बुंनो थांगासिनो दङ जे बे बेसादा गाज्रि होननानै अलरेडि जायफोरा बानायदों बेखौ लिरनानैनो दोनखायो जे बेखौ जानाया केन्सार लाबोनो हागौ बेखौ जानाया देहानि खहा लाबोयो होननानै अलरेडि बुंखायो अब्लाबो जोंनि गोबां ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि खुरमा बाहागिफोरा गोबां बोराय बुरैफ्रा बेखौ जानानै रंजागासिनो दङ जेखिजाया अनजाग्रा प्रियफोर जिहेतु नोंथांमोननो रादाबखौ दिन्थिनो नागिरदों दा बेवहाय बे रादाबखौ नायग्रोदो बेनि उनाव जोबनाय फारसे आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंहैसिगोन इसोरनि बोसोननि गेजेरजों जे इसोरनि बोसोना जोंखौ मा बुङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ आङो बुंनो नागिरदों दा रादाबखौ नोंथांमोना नायग्रोदो जे बे बेसाद जानायनिफ्राय जोंनि गेजेराव मा जादों आरो बेखौ बहा बेन खालामनो थांगासिनो दङ बेफोर गासैखौबो नोंथांमोना नायग्रोदो নমস্কাৰ ষ্টুডিঅ'ত মই অংশুমান গোস্বামী গুটখা আৰু পান মছলা সেৱনৰ বাবে বহু যুৱকে কম বয়সতে মৃত্যুক আঁকোৱাই ল'ব লগা হৈছে বৰ্তমান অৱস্থাত মানৱ সমাজৰ সুৰক্ষাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি চৰকাৰে বৃহৎ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে এতিয়াৰ পৰা সকলো ধৰণৰ গুটখা পান মছলা নিষিদ্ধ কৰা হৈছে ক্ৰয় বিক্ৰয়ৰ লগতে মজুত উৎপাদন নিষিদ্ধ কৰা হৈছে চৰকাৰৰ তৰফৰ পৰা ক'ত এই ব্যৱস্থা হাতত লোৱা হৈছে আমি জনাম এই মুহূৰ্তৰ এক গুৰুত্বপূৰ্ণ খবৰ গুটখা পান মছলাকে ধৰি যিসমূহ ধপাত জাতীয় সামগ্ৰী সেই ক্ষেত্ৰত চৰকাৰে বৃহৎ ঘোষণা কৰিছে গুটখা পান মছলা খোৱা সকলৰ বাবে এই মুহূৰ্তৰ এক বেয়া খবৰ জনস্বাস্থ্যৰ প্ৰতি ভাবুকি সৃষ্টি কৰা গুটখা পান মছলা সম্পূৰ্ণৰূপে নিষিদ্ধ কৰা হৈছে এতিয়াৰ পৰা ৰাজ্যখনত গুটখা পান মছলা সম্পূৰ্ণৰূপে নিষিদ্ধ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা বৃহৎ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হৈছে গুটখা পান মছলাৰ উৎপাদন মজুত বিক্ৰী যোগান সম্পূৰ্ণ নিষিদ্ধ হ'ব তাৰ সমান্তৰালকৈ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা কোৱা হৈছে যে এয়া জনস্বাস্থ্যৰ বাবে ভাবুকি আঠ বয়সতে বহু যুৱকে মৃত্যুক আঁকোৱাই লৈছে গুটখা সেৱনৰ বাবে ঝাৰখণ্ডত এই বৃহৎ ব্যৱস্থা বৃহৎ সিদ্ধান্ত চৰকাৰৰ তৰফৰ পৰা গ্ৰহণ কৰিছে স্বাস্থ্য আৰু পৰিয়াল কল্যাণ মন্ত্ৰালয়ৰ তৰফৰ পৰা মংগলবাৰৰ পৰা প্ৰযোজ্য হোৱাকৈ ৰাজ্যখনত এই বিশেষ ব্যৱস্থা কৰিছে জনস্বাস্থ্যৰ সুৰক্ষাৰ কথা লক্ষ্য ৰাখি এই পদক্ষেপ গ্ৰহণ কৰাৰ কথা উল্লেখ কৰিছে গুটখা পান মছলাৰ বাবে বহু যুৱকে মৃত্যুক আঁকোৱাই লৈছে কম বয়সতে গুটখা পান মছলা খোৱাৰ বাবে বহু লোকে বহু ৰোগত আক্ৰান্ত হৈছে আৰু কম বয়সতে যাতে যুৱকে আৰু প্ৰাণ হেৰুৱাবলগীয়া নহয় তাৰ বাবে চৰকাৰে এই বৃহৎ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে এই মন্তব্যৰে গুটখা পান মছলা নিষিদ্ধ কৰাৰ কথা ঘোষণা কৰিছে ঝাৰখণ্ডৰ স্বাস্থ্য মন্ত্ৰী ডক্টৰ ইৰফান আনসাৰীয়ে কমেও এটা বছৰৰ বাবে ধপাত জাতীয় পান মছলা গুটখা নিষিদ্ধ হ'ব ৰাজ্যখনত ইতিমধ্যে ভাৰতৰ কেইবাখনো ৰাজ্যত এই ব্যৱস্থা কৰিছে চৰকাৰে ঝাৰখণ্ড চৰকাৰৰ এই সিদ্ধান্তৰ পিছতে ভাৰতৰ ভিন্নখন ৰাজ্যত গুটখা পান মছলা নিষিদ্ধকৰণৰ যথেষ্ট সম্ভাৱনা আছে এগৰাকী অসমৰ নাগৰিক হিচাপে আপুনি অসম চৰকাৰৰ এই বিশেষ ব্যৱস্থা হাতত লোৱাটো আপুনি বিচাৰে নেকি কিয়নো ইতিমধ্যে আপোনালোকে জানে আপোনালোকৰ গাঁৱে ভূঞে চহৰে নগৰে গুটখা সেৱনৰ যি প্ৰাদুৰ্ভাৱ দেখিবলৈ পোৱা গৈছে গুটখা বৰ্তমান সকলো ঠাইতে উপলব্ধ আৰু তাৰ সমান্তৰালকৈ গুটখা পান মছলা সম্পূৰ্ণৰূপে নিষিদ্ধ নোহোৱাৰ বাবেই এতিয়া ৰাজ্যৰ ভিন্ন প্ৰান্তত বহু যুৱকে গুটখা পান মছলা সেৱন কৰি তেওঁলোকৰ এক এয়া স্বভাৱত পৰিণত হৈছে পুৱাৰ পৰা তেওঁলোকে খোৱাৰ পৰা উঠাৰ পৰা নিশা পৰ্যন্ত গুটখা সেৱন কৰি থাকে আৰু গুটখা পান মছলা সেৱন কৰাৰ বাবে বহু ৰোগ দেখিবলৈ পোৱা গৈছে আৰু তাৰ সমান্তৰালকৈ বহু যুৱকে প্ৰাণ হেৰুৱাইছে আৰু এই যি ভাবুকি এই জনস্বাস্থ্যৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখিয়েই ঝাৰখণ্ড চৰকাৰৰ তৰফৰ পৰা স্বাস্থ্য পৰিয়াল কল্যাণ মন্ত্ৰালয়ৰ যিগৰাকী মন্ত্ৰী ডক্টৰ ইৰফান আনসাৰীয়ে ঘোষণা কৰিছে যে মংগলবাৰৰ পৰা কাৰ্যকৰী হোৱাকৈ সমগ্ৰ ঝাৰখণ্ডতেই
গুটখা পান মছলা সম্পূৰ্ণৰূপে নিষিদ্ধ হ'ব ক্ৰয় বিক্ৰয় বন্ধ হ'ব যোগান বন্ধ হ'ব মজুত বন্ধ হ'ব আৰু 2006 চনৰ যি খাদ্য সুৰক্ষা আইন সেই আইনৰ সংশোধনী ঘটাই এই বিশেষ ব্যৱস্থা হাতত লোৱা হৈছে আশা কৰা হৈছে গুটখা পান মছলা সম্পূৰ্ণৰূপে ঝাৰখণ্ডত নাইকিয়া হ'ব আৰু ভাৰতৰ বিভিন্নখন ৰাজ্যত বৰ্তমান অৱস্থাত ইয়াক লৈ নিষিদ্ধকৰণ আহিছে আপুনি এগৰাকী দৰ্শক আপুনি এগৰাকী সচেতন নাগৰিক হিচাপে কি বিচাৰে গুটখা পান মছলা বৰ্তমান অৱস্থাত নিষিদ্ধ হোৱাটো বিচাৰে নে সেই কথা আপোনালোকে জনাব পাৰে তাৰ সমান্তৰালকৈ দেখিবলৈ পোৱা গৈছে গুটখা পান মছলা খোৱাৰ যি প্ৰৱণতা সেয়া বৰ্তমান নৱপ্ৰজন্মৰ মাজত অধিক বৃদ্ধি পাইছে স্কুলীয়া বয়সৰ প্ৰায় বহু যুৱকে গুটখা পান মছলা স্বভাৱত পৰিণত হয় পুৱাৰ পৰা নিশা পৰ্যন্ত তেওঁলোকে গুটখা পান মছলা নহ'লে যেন জীৱন কটাব নোৱাৰে এনেধৰণৰ পৰিৱেশৰ সৃষ্টি হয় যি কথাই যি ধৰণৰ এনেধৰণৰ যি স্বভাৱ সেই স্বভাৱে এক প্ৰকাৰ পিতৃ মাতৃক বা পৰিয়ালৰ লোকক বাৰুকৈ চিন্তিত কৰি তোলে আপুনি কি বিচাৰে অসমতো গুটখা পান মছলা নিষিদ্ধ হোৱাটো বিচাৰে নেকি সেই কথা আপোনালোকে জনাওক ঝাৰখণ্ড চৰকাৰৰ তৰফৰ পৰা এই বৃহৎ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হৈছে যি সিদ্ধান্ত ভাৰতৰ বিভিন্নখন ৰাজ্যত অতি শীঘ্ৰে প্ৰযোজ্য হোৱাৰ যথেষ্ট সম্ভাৱনা আছে अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ नुनो मोनबाय आरो बे रादाबानो जाहैबाय झारखंडनि बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर झारखंडनि बाथ्रा जेराव झारखंडनि जि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बेखौ बेन खालामनायनि थाखाय थाम थिम खालामबाय आरो बेजोंनो लोगोसे जोंनि आसामावबो सफैनो हागौ एबा सफैगोन होननानै बेखौ बुंदों थारैनो मोजांनि बाथ्रा नाथाय बेखौ मेडियायाव माबायदि बुंदों मोनसे गाज्रि खबर जायफोरा पान गुटखा जायो बिथांमोननि थाखाय गाज्रि खबर होननानै बुंदों नाथाय दिनै जोंनि थाखाय मोजां खबर मानोना दिनै बे बाथ्राखौ जोंनि बाइबेलाव बोसोर रोजा सिगाङावनो इसोरा बुंनानै दोनखादों मानोना जोंनि बे मोदोमा इसोरनि मन्दिर आरो बे इसोरनि मन्दिरखौ धंस खालामनो इसोरनि मन्दिरखौ गुबुंले खालामनो थाखाय जों साफ्रोमहा मोन्थाय गैया दा बेवहाय बे जों साफ्रोमनिबो थाखाय मोनसे मोजां खबर जुदि जोंनि आसामावबो बेफोरबायदि जायोब्ला जोंनि गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा बे बिसयनिफ्राय गोजान थानो हागोन मानोना इसोरनि बोसोन इसोरनि बुंनायखौथ' खोनासंलिया दा नोंथांमोननो मोनसे इसोरनि बोसोन लानानै फैदों 1 ज'हननि 2:16 सिरि मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय मगननि लुबैनाय आरो संसारनिखौ लानानै गोगा जानाय बे गासैबो बिफानिफ्राय नङा संसारनिफ्रायसो फैयो अनजाग्रा प्रियफोर जाय ख्रिस्टियान सुबुंफोरा गुटखा पान बेफोरबायदि बेसादफोरखौ जानानै सम हगारगासिनो दोङो बे गासैबो संसारनि आरो बे संसारनि लुबैनायखौ लानानै जोङो सोरगो रायजोआव थांनो मोननाय नङा दा बेयावखायनो इसोरनि बोसोना जोंखौ गले गले बुंदों जे नोंसोर फेग्लुंग्रा दाजा फेग्लुंग्रा जानाया जौ लोंनायावल' फैयो बे नङा दिनै एडिक्टेड जेरावहाय जोङो एडिक्टेड जायो बे एडिक्टेड जानायानो गाज्रि थांखु जानाय जौ लोंनाय गुटखा जानाय गय जानाय जि बेसादफोरा जोंनि मोदोमखौ गुबुंले खालामो बेफोर गासै बाथ्राफोरखौ इसोरा मोनथिखागौ गोदोनिफ्रायनो बेयावखायनो साफ्रोमबो सुबुंफोरखौ बेफोरनिफ्राय गोजान थानो थाखाय इसोरनि बोसोन गोथार बोसोन बाइबेलाव जोंखौ मोनथिहोखादों जे बेफोरनिफ्राय गोजान था फेग्लुंनायनिफ्राय फेनायनिफ्राय गोजान था होननानै इसोरा जोंखौ मोनथिहोदों बेफोर गासैबो संसारनि होननानै दिनै बिगियानगिरिफोरा गोबां उनावसो मोनथिदों बे बाथ्राखौ बिगियानगिरिफोरा रिसार्च खालामनायनि गेजेरजों उनावसो बुंनो रोंदों जौ लोङोब्ला थैयो केन्सार जायो टिबि जायो होननानै थांखु जायोब्ला केन्सार जायो होननानै थांखु जायोब्ला खुगानि केन्सार जायो गय जायोब्ला खुगानि केन्सार जायो गुटखा पान मसलाफोर जायोब्ला खुगानि केन्सार जायो होननानै बिगियानगिरिफ्रा गोबां उनावसो मोनथिदों नाथाय जिसु ख्रिस्ट जोंनि सैथो इसोरा गोदो गोदायनिफ्रायनो मोनथिखागौ बिनिखायनो गोथार बोसोनाव बेखौ रायखानानै दोनदों फेग्रा दाजा होननानै अनजाग्रा प्रियफोर फेग्रा दाजा होननानै जोंखौ बुंखादों दा बेवहाय जों साबधान जानि दिनै निउसाव जेखौ नुदों गोबां मोजांनि बाथ्रा सरकारा बेबायदि आयेनखौ लायोब्ला गोबां मोजां बाथ्रा जे जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरा गोग्गो जालांगोन जोंनि हादरा मोजां जालांगोन जे बेबायदि खामानिखौ झारखन्डआव मा जोंनि आसामावबो जाथों जोंनि आसामावबो जायोब्ला जोंनि दिनै गोबां बर' ख्रिस्टियानफोरा सेंग्रा सिख्लाफोरा रैखाथि मोनगोन आं दहायनो बुंखाबाय गोबां ख्रिस्टियानफोर दङ जायफोरा बाइबेलनि बाथ्राखौ खोनासङाखैनो गोबां सुबुंफोर दङ बाइबेलनि बाथ्राखौ मानियाखैनो बाइबेलनि बोसोनखौ लायाखैनो दा बेनिखाय जुदि सरकारा थारैनो बेन खालामोब्ला बे जोंनि थाखाय गोबां मोजांनि बाथ्रा जागोन अनजाग्रा प्रियफोर बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसे आइडियाखौ मोनदों आरो इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों जे जों जेन बेफोरनिफ्राय गोजान थायो जोबनायाव मोनसे इसोरनि बोसोन फरायनो हास्थायदों बे जाहैबाय 1 करिन्थियारि 2:10 सिरि एबा खावग्राफोर
लुबैसुलाफोर एबा फेग्लुंग्राफोर एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। बेयाव फेग्लुंग्राफोर होननानै सोदोब बाहायदों। फेग्लुंग्राफोर, येस, केबल जौ लोंब्लाल' जोङो फेयो बे नङा। बे फेनाया जाहैबाय जोङो गुटखा, गबेर, पान, मसला मा जायो बेफोर गासैयाव फेनाय दङ। बै फेनायनि थाखाय रावबो सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा होननानै इसोरनि बोसोना जोंखौ बुंखादों। अनजाग्रा प्रियफोर, बे मोदोमा जोंनि नङा। बे मोदोमा इसोरनि मोदोम, गोथार जिउ थाग्रा मोनसे मन्दिर आरो बेखौ इसोरा गोथार दोननायखौ हास्थायो। जेरै जोङो जोंनि न' बांखौ साखोन सिखोन लाखिनायखौ साफा नुयो, मोजां नुयो, मोनसे मोजां आबहावाखौ दायो, थिग बेबायदिनो जोंनि जिथु मोदोम दङ बे मोदोमा इसोरनि गोथार जिउनि मन्दिर आरो बेखौ साखोन सिखोन लाखिनायखौ इसोरा मोजां मोनो। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो बेफोरबायदि गासै बेसादनिफ्राय, मुवानिफ्राय साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला, साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा गोजानाव थानाया मोजांथार। आरो दासिमबो जुदि सोरबा नागारनो गोसो गैयाब्ला नागारनायनि थांखिखौ लानांगौ आरो मोजां लामा फारसे आग बारायलांनांगौ, मानोना जोंनि बे मोदोमा इसोरनि मन्दिर। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसे सोलोंदों, बावना थानाय बाथ्राफोरा गोसोआव फैफिनदों। प्रेज द लर्ड होननानै आंनि भिडिअखौ बेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।